मुसुलपुर बियाब इउपिपिएल ब्लक कमिटिनि जानानै आङो आगुनि सासे मुसुलपुर ब्लक इउपिपिएलनि सेक्रेटारि हिसाबै दंमोन नालाय दा आं दाखालि फोसावनाय मोनसे फोसावदिङाव नुनाय ससियेल मिडियायाव नुनाय बिथां राकेश ब्रह्म एक्स एम लोगोसे दानि एक्जिस्टिं एमसिएलए बिथांनि फोसावनाय जि मिडियायाव ओंखारनाय बेखौ नुनानै आं आसरित जादों। आंथ' दा मुसुलपुर ब्लक कमिटि इउपिपिएलनि सेक्रेटारिआव दङ। बिथाङा बुंनो थांनाय जि खोथा बेखौ आं खोब आसरित मोनदों। बिथाङा ओरैबायदि माने नेगेटिभ मोनसे खौरांगिरिफोरनि गेजेराव फोसावना होदों जे जों दिनै मोनसे समूहिया माबा होदों मोनसे रिजाइनेसन माने मास रिजाइनेसन होननानै बुंदों। मास रिजाइनेसन होनबाथ' गासै इउपिपिएलआनो मुसुलपुर ब्लक कमिटियाव बा मुसुलपुर बियाबाव जिर' जानानै थांगासिनो दङ। बेखौ बिथाङा इसारा होदों। बेथ' नंखाय। दिनै बेहाय आंजों लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव नैजा मुसुलपुर ब्लक इउथ कमिटिनि प्रेसिडेन्ट इउपिपिएलनि आरो सोद्रोमाफोर लोगोसे जा डिस्ट्रिक्ट आरो सिडब्लिउसि बिथांमोन दैदेनगिरिफ्रा मुसुलपुर ब्लक कमिटिनि बेन्दोङावनो गोग्लैयो। बिथांमोनाथ' दासिमबो दङ, एक्जिस्टिं दाबो खामानि मावगासिनो दङ। बे हिसाबै बिथांनि बुंनायफ्रा बेसलेस आरो भित्तिहीन होननानै जोङो बुंनो थांदों। बिथाङा हथास जादों नामा जों मिथिया। गिबियावनो बिथांखौ जों मुसुलपुर ब्लक कमिटि इउपिपिएलनिफ्राय देरहाहोनानै एमसिएलए देरहाहोनानै जोङो सरकार थानाय समाव मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकार समाव बिथांखौ इएम मोनहोबाय। बिनि उनाव नेक्स्ट नै बे 5 बोसोर थांखांनायनि उनाव बिथांखौ एमसिएलए हिसाबैबो जोंनि मुसुलपुर बियाबनिफ्राय जों देरहाहोबाय। बिथांनियाव मा गोसोआव दंमोनथाय ना जोंनि मिरु दैदेनगिरिफोरनिनो मोनसे प्लेनिंमोन जों मिथिया। बिथांखौ आरो एमएलएबो बिजाथि हिसाबै जोङो दारायनानै देरहाहोनायनि मोनसे बिजाथि सायख'दोंमोन। नाथाय आनलाकिलि बियो जोंनि मुसुलपुर बियाबनिल' नङा, टटेल इउपिपिएलनिनो बे केन्डिडेटफ्रा देरहानो हायासै। बेहाय बियो गावनि गावारि गोसोजों मा मोनसे नार्भासनेस सानखो ना माबा मोनसे नेगेटिभ फिलिंस फैखो बिथाङा देरहानो हायियावनो आरो सरकाराव थानो मोनैखौनो धैर्य गैयि बायदिनो बिथाङा थाबनो मोनसे डिसिसन रं डिसिसन होननानै जों बुंनांगोन। बिथाङा रिजाइनेसननि थांखि लाबाय। गाव रिजाइनेसन होनायजों लोगोसे गावजोंनो जे गासैबो थांफागोन बेथ' नङा। सोरबा दङ सासे सानै बिथांखौ फल' खालामग्रा, बिथांनि पकेटाव थाग्रा। बिथाङा थांदोंब्ला बेखौनो जे मास रिजाइनेसन समूहिया दल पदत्याग होननानै बुंनो थांनाया ए टटेलि भित्तिहीन आरो रं इनफरमेसन। बेखौनो आङो दिनै मुसुलपुर ब्लक इउपिपिएल कमिटिनि दा माने जोंथ' डिजल्भ जायाखै ब्लक कमिटिया आरो सेन्ट्रेलाबो डिस्ट्रिक्टआबो जोंखौ डिजल्भ खालामाखै। बे हिसाबै जों एक्जिस्टिं ब्लक कमिटिया दङ। साफा सानै थांदोंबाबो आं एक्जिस्टिं दा सेक्रेटारिमोन आरो दा फैगौ समाव साफा सानै जोंहा रिजाइनेसन होनाय जादोंब्ला बेखौ रिसाफल खालामनायनि आरो जों बेखौ गोदानै स्ट्रेंथेन खालामफिननायनि मोनसे हयथ' गोजौनिफ्राय जोङो गाइडलाइन मोनगोन। बे हिसाबै जों खालामनानै लागोन निस्सय। बिनि बिदिन्थिखौ आं आगोलावनो होखांबाय। मुसुलपुर ब्लक इउपिपिएल कमिटिनि इउथ सेलनि जा आफादगिरि बिथाङा बावैसो मिडिया बाइट होखांबाय, दैमालु रामसियारि बिथाङा। लोगोसे मुसुलपुर ब्लक इउपिपिएल कमिटिनिनो बेन्दोङाव थानाय जा सेन्ट्रेल सिडब्लिउसि कमिटिनि जा गोख्रों जा दैदेनगिरि आरो बिबानगिरि बिथांमोन दङ। आंजोंनो आगसि आदा आरो उनथिंजाय नोंथांमोना नुगासिनो दङ। बिथांमोना दासिमबो एक्टिभलि खामानि मावगासिनो दङ। होमबा गैया जाया बेखौ जोंनि एक्स सिएम आरो जोंनि आफादगिरि मानगोनां मानगेदेर प्रमद बर' साराबो बुंखादों। सोरबा सासे मानसि ओंखारलांनाय आरो सासे मानसि फैनाय बेफोर पार्टियाव जाबाय थायो। बेनि थांनाय फैनायजों पार्टिया जेबो गोहोम गोलैया। जोंहा दाखालिबावै बिथां राकेश ब्रह्म अर्थात मुसुलपुरनि एमसिएलए एबा एक्स इएम बिथां राकेश ब्रह्मआ इउपिपिएलनिफ्राय रिजिगनेसन होनायनि उनाव जोंनि मुसुलपुर ब्लक इउपिपिएलनि गासै बिबानगिरिफोरा बिथांजों रिजिगनेसन होनायजों लोगोसे इउपिपिएल नागारजोबगोन आरो बिथांजों थांफाजोबगोन होननानै बिथाङा जा खोथा बुंदों बे नंखाय। माने आरो बिथाङा फंसे खोथा बुंदों जे जों बेहाय मुसुलपुराव इउपिपिएल गैया जागोन, जिर' जागोन होननाया बे नंखाय। दा जोङो बेहाय जोङो गासैबो ज' जादों। आं मुसुलपुर ब्लक इउथनि प्रेसिडेन्ट, बिथाङा मुसुलपुर ब्लक पेरेन्ट बडिनि सेक्रेटारि आरो बिबानगिरिफोर गोबाङानो मुसुलपुर ब्लकआव दंजोबो।
बेखायनो बेखौनो बुंनो सानो जे जा बिथाङा जिर' होननानै बुंदों बै UPPLआनो बिथांखौ 5 बोसोर EM खालामबाय आरो बिनि उनावहाय 5 बोसोरनै MCLA दा बिथाङा रानिं जाबाय दङ बिथाङाखौ UPPL दोलोनिफ्रायनो गासैबो जाक जमा जानानै दुखु खस्थ'यैब्लाबो माने अननायजों बिथांखौ जोङो MCLA आरो EM माने 10 बोसोरनि थाखाय खालामदों आरो बिनि उनाव दिनै मुसलपुराव UPPLआ जिर' जाबाय होननाय खोथाया बे एकदम नंखाय माने नंखायथारियो जेरै बुंनो थाङोब्ला सैथोआ सैथोयैनो दं जेरै दाउब'आ सोमाखै दाउखाया माने फुराखै दाउखाया दाउखायैनो दङ दाउब'आ दाउबायनो दं माने सैथोआ सैथोयैनो दं माने जोंनि मुसलपुर ओनसोलाव UPPLआनो दङ दा बिथांजों UPPL गासैबो थांफाजोबगोन होननाय बे नंखाय खोथा आरो माने बिथां थानाय समाव ओरैबायदि गुलुं गुजुं जादोंमोन बेखौ आं दिनै फोरमायनो सानदों मुसलपुर UPPLआव बा मुसलपुर ब्लकआव ओरैबायदि प्रब्लेम माने क्रिएट जाबाय थायोमोन जेरावनोखि बिबान गोदान लायो आरो बै बिबानगिरिया गोजाम जालाङो आरो बै बिबानगिरिखौ माने माब्लाबा नेवसिगारनानै माने गोदान बिबान होयो बेथ' स्वाभाबिक बिनि उनावबो बेखौ गारथारनानै दोनो आरो बेयाव माने गोजामा माने जोंनिया माने डिस्ट्रय जालांनाय बायदि जाबाय थादोंमोन आरो UPPL बिथांनि आमोल समायाव EM आमोल समायाव दा बिथाङा थांदोबानो जि जोंहा UPPLआ जिर' जागोन बिथाङा थांदोबानो UPPLआ धंख जागोन बे माब्लाबाबो नङा बे नंखाय आरो जों दा गासैबो लोब लोब दङ गासैबो फैगोन आरो गासैबो माने बांसिनैसो माने स्ट्रंसिन जागोन आरो नै 1 माहानि गेजेरावनो जोंहा UPPLआ ओरैबायदि स्ट्रं जानो थांबाय दङ बेखौ दा थिलि आं बुंनो हायो आरो जोंहा मा बुङो बेखौ जोंनि गोसोआ दाबो जोङो जेनदों होनना साना मुसलपुराव जोंहा MCLAखौ जों देरहादोंमोन बिथांखौनो बेखायनो जों जेनदों होनना साना दानि जुगा AI जुग दानि जुगा कम्पिउटारनि जुग दानि जुगा डिजिटेलनि जुग बेखायनो जों जेनदोंब्लाबो खिन्थु जोंनि गोसोआ जेनाखै बेखायनो जोङो गाजा गोमजायै जोङो थाबाय थागोन आरो UPPLखौनो आरो जोङो सरकाराव लाबोफिननायनि थाखाय एकदम मैखोमै जोङो खामानि मावगोन बेखायनो रायजो राजा नोंथांमोना आरो जोंनि बिबानाव माने मुसलपुराव थानाय UPPL बिबानगिरि बा वर्कार गासै रायजो राजा नोंथांमोनखौ जे जोङो खेबसे माने बिधान सभायाव MLAयाव खेबसे जेननायावनो जोङो जे माने UPPL गारनानै मुथिंबा थांनांगौ बे माने आंनि बायदिबा माने जाथावा खैज्ज' हमलायनानै जोङो आरो गाबथानानै जोङो UPPLखौ जोङो फोथांफिननानै लाखिनायानो जोंनि माने UPPL अननायनि मोनसे नेरसोन बा मोनसे जोंनि बेखौ जोङो लाखिनांगोन होननानै आं बुङो आरोखि